हेलौ गाइस आं बासुगाव मार्केट माने बासुगाव सेन्टाराव फैदोंमोन टाउनबो होनजायो एक्चुअली बाट एसे फिसासा आरोना होमब्लाबो टाउन होनना बुंसै आङो बेखौ बासुगाव टाउनाव बेरायफैदोंमोन नायफैदोंमोन माब्रै बेयावहाय दखानफ्रा खुला जामारदों नामा ओरैनोथ' 8टानिफ्राय हरनि 7टासिम बा 4टासिम मोनसे सरकारा अर्डार होदोंमोन ना बायनाय मानाय फ्रुइट्स दखानफोर मा दखानफोर नायफैदोंमोन माथो गैया मोनसेबो नुवासैनो आङो मेडिकेल माने ओरैनो जास्ट आङो मेडिकेल दखानाव माने मेडिसिन लांनो फैफ्लादोंमोन नायफैदोंमोन गासिबो बन्दजोब गाइस मैं सिर्फ मूवी में देखा था ऐसा साइलेंट प्लेस जिंदगी में कभी भी नहीं देखा था रियलिटी में लेकिन अब देखने को मिला आई थिंक इट्स गोइंग टू बी रियलिटी ऑफ फिल्म स्टोरी मैं डर गया आई वॉज सो स्केयर गाइस बिकॉज इज द स्टार्ट एंडिंग ऑफ आवर अर्थ आई जस्ट what I will say that because I seen silent place like this only on movie